बयहाबो गणतान्त्रिक अधिकार दङ बयबो गावनि गावनि खोथाखौ बुंनो हायो नाथाय बबे खामानिखौ मावबा हारिया लाब जागोन आरो बबे खामानिखौ मावबा हारिया लस जागोन बेखौ बिजिरबानो जाबाय मानोना हारिया दासिम मोनसे गोब्राब थासारिजों फैगासिनो दङ 5,000सो सुबुङा मुंख्लं जाबाय गोबां जेंना जेंसि गोबाङानो जेलाव दङ दाबो बेफोरखौबो बरननांगौ आरो लोगोसे गामि ओनसोलनि थासारिया मोजां नङा लामा बायदिसिना मोजां नङा जोंनि लाइमोनफोरनि जि इयुन बेयो मोजां नङा दा बेफोरो गोबाङानो लेखा फरायदों साख्रि बाख्रि गैया आरो गोबाङानो लेखा फरायनोबो हायाखै दा बेफोरबायदि थासारिफोरखौ नायनानै दिनै सोरबाया मा सानदों बे गावनि खोथा नाथाय बे जे गोरोबथा जादों बे मोजां मोनसे गोरोबथा बेखौ बयबो गनायदों आरो बे गोरोबथाया हारिनि कुनु कारनाव खहा खालामा हारिनि थाखाय बियो गोबां बिथिङाव बियो लाबसो जागोन आरो बेखिनिखौ लानानै जोङो इयुननि माखासे हाबाफारिफोरखौ थिग खालामनो हायो बेखौसो थिग खालामनांगौ आङो बेखौनो दुखु मोनदों जायफ्रा दिनै बेफोर खोथाफोरखौ सावरायसोगारदों बे मानसिफ्रा जानो हागौ गोबाङानो सान्दुं अखा खामजानायाव बारा फैयाखैमोन आरो बिसोरनि गथ' गथायफ्रा जानो हागौ दिनै सोरबा मोजां स्कुलाव फरायगासिनो दङ दा बिथांमोना दिनै बेफोर खोथाफोरखौ बुंदों नाथाय खामानि मावनो समाव बिथांमोना हयथ' फिल्डआव थाया गोग्गोम आफादजों खोथा गैया आफादा गोग्गोमबो जानो हायो गोरलैबो जानो हायो आफादखौ सालायग्रा मानसिफोरनिसो खोथा दा बे आफादखौ सालायग्रा मानसिफोरनि साननाय हनाया मा बिसे गुबै खोथा आरो बिथांमोना दिनै हारिनि थाखाय मा सानदों मा साना आं मिथिया हारिनो मोजां खोथाफोरखौ बुंना होबानो जाबाय बे मोजां नङा बै मोजां नङा बै मोजां गावनि खोथाफोरखौ सानबानो जाबाय आरो दिनैनि थासारियाव सारा भारतनि थासारिखौ नायनानै हाथियार सोमावसारनायखौ फिनिशिं एबा मोजां मोनसे सलुसनाव लाबोनायनि लामाया बेनोमोन बेखौ जोङो नुनानै जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे जायफोर थैबाय थांना थानायफ्रा जाहाथे न'आव फैनो हायो गावनि बिमा बिब'जों थाफैनो हायो बे गावनि गथ' गथायजों थाफैनो हायो हारियाव मोनसे मोजां मोनसे सिटुएसन फैयो आरो हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय बयबो जयै दावगालांनायनि खामानि मावनो हायो बेखौ साननानैसो दिनै बे गोरोबथाखौ खालामनाय जादों जेरावनोखि गोबां इउनिभार्सिटि कलेजनिफ्राय लानानै गोबां माखासे नांगौ गोहोफोरखौ मोननो हादों बेखौ प्रपार इउज खालामोबा बेखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामोबा बियो कुनु कारनाव हारिनि खहा जाया हारिनि थाखाय गोबां लाबसो जागोन बेफोरखौ खालामखागोन बे बिरोधि दलफ्रा बेखौ खालामबाय थायो कुनु टेक्स टुक्सनि खोथा गैया गभर्नमेन्टनि पलिसिया जेरै खारो बिदिनो खामानि मावगोन सोरबा नन बर'नि टेक्स लागोन बर'नि टेक्स लागोन होननाय जेबो गैया गभर्नमेन्ट पलिसिया जि जागोन बेजोंसो खामानि मावगोन दा बेखौ बिरोधि हान्जाफ्रा हेंथा हान्जाफ्रा बायदिसिना गाज्रि बानसावो बेजों जेबो राजखान्थियाव लाब जाया बेखौ खालामनानै जेबो लाब गैया मा मावगोन बेखौसो बुंनांगोन बिथांमोना मा मावगोन बेखौ बुंनो हाया मा मावखो बेखौ बुंनो हाया बे उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंनानै राजखान्थि खालामो।